दिनाव 1623 मानसिनावल' हानि पाट्टा होनो हादोंमोन। जोङो सारि बोसोराव माननाव गेदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL सरकारा 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। आरो दिनै जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट राननाया सेकेन्ड फेज जादों। थांनाय फार्स्ट फेजआव जोङो 32,000 मानसिनो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होनो हादोंमोन। दा जोङो सेकेन्ड फेजआव 14,000 न'खरनो जोङो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। दिनै जोङो सेकेन्ड फेजनि नैथि सानखौ जागायबाय निसिमा हालामनि जोंनि खैला मैला ओनसोलाव। बेवहाय जोङो दिनै 3,028टा न'खरनो हानि पाट्टा होनाय जागोन। माब्लाबा जोङो माखासे बाइटफ्राव खोनानो मोनो हाग्रामा महिलारि सरकाराव माखासे हा राननायनि बाथ्रा बेसेबां सैथो जागोन बेसेबां सैथो जागोन? हाग्रामाया जे हा राननो गोसो गैया, जनसाधारननि समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैया, बिथांनि थांनाय 17 बोसोरनि मावनायनि गेजेरजोंनो हमनो हायो। आरो बिथाङा थारैनो रायजो राजानि हानि जेंनाखौ फोजोबना होनानै गोजोन आब्रुथि गोनां समाज दानो आरो जौगाथाय मोनसे बर' हारि गेरेमसा महर होनो नाजानायमोनब्ला बियो गावनि बिहावनि मुङाव 3,000 बिगा रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनाय नङामोन। बेनो मोनसे उदाहरन। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ दिनै गावनो गनायनानै लानो गोनां जादों जे गावनि दुरन्धर आखुथायनि थाखायनो BTCआव अनलायनाय गैयै, गोजोन आब्रुथि गैयै, गावजों गाव सोमोन्दो गैलायै मोनसे समाज जादोंमोन। दिनै हाग्रामाया जोंनि दैदेननायाव मानगेजेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजोन आब्रुथि गोनां, सान्थि गोनां समाज दानो हानायखाय, गासैबो जाथि जनगोष्ठीया गोरोबनायखाय बाइक लानानै हेलमेट गानालासिनो दिनै सान हर गिदिंलाबायनो हादों। नोंथांमोननि सरकार दानो हाया होननानै बुंबाय थादों आरो 9थासिम रिसिप्टखौ देखायगोन होननानै नोंथांमोना बुंदों। सिगाङाव आं दाखालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ। आङो मानगेजेरसि प्रमद बर' बिथांनिसिम, जोंनि पार्टी हाइकमान्डनिसिम गांसे आर'जलाइ होदों। बे आर'जलाइया जादों देबेरगाव समस्तियाव BPFनि बिजाथि हाग्रामानि एगेन्स्टै गेलेनो थाखाय, बेरेखायै बिजाथि होनो थाखाय आंनि अनसुलि बिसिनि मुङाव आं बिदों। जुदि जोंनि मानगेजेरसि बा हाइकमान्ड बिथाङा जुदि मानियोब्ला आंनि अनसुलि बिसिया जे देबेरगावआव UPPL दोलोनि बिजाथि जानानै गेलेगोन, बेखौनो बिथाङा फेजेनग्रोथों। नोंथांमोननि सरकारा आथिखालाव बेसेबांसो हा पाट्टा राननायाव जाफुंसारदों? गासै जोङो हा पाट्टा एलटमेन्ट आरो सेटेलमेन्ट होनाया 25,000निख्रुइबो बांसिन जाबाय। BPFनि दिनाव 1,623 होदों। जोङो बोसोरब्रैयाव 25,000निख्रुइबो बांसिन होदों। गासैबो हानि जेंना, जेरै फरेस्टआव जोङो 32,000 32,000 होदों, रेभिनिउआव जोङो 25,000 होदों। दा जोंना 14,000 रेडि दंबावो। बेफोरखौ नायोब्ला बिसोर आरो जोंनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ। मथा-मथि जोङो जुदि 15 आगस्टनि उनाव जुदि MCCआ जायोब्ला 15 तारिखनि सिगाङाव जोंहा फोथायनाय दं इसोरा जोंखौ अनदों, आशीर्बाद होदों। नंखायनो बे साननैसोनि गेजेराव जोङो 40निफ्राय 60,000निख्रुइबो बांसिन मानसिनो हानि पाट्टा होनो हागोन। प्रमद बर' बिथांखौ फेजेननो थाखाय बिथांनि एगेन्स्टआव बिथांनि समस्थियाव साबासो केन्डिडेटआ गसंगोन होननानै मिथिनो मोनो। नाय, सान्थि आब्रुथि गायसननो हानायनि थाखाय दिनै बैसाग दानाव जेरै दै उजान जाबा ना खुरसाफ्रा बारल' मोसायो, रंजायो, बेफोरबायदिनो रंजानाय फैदों। आरो जों माने देरहासार जानो हादों। माबोरै देरहासार जानो हादों? जोङो रियेल डेम'क्रेसिखौ जों गायसननो हादों, जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया बाथ्रा बुंनो मोन्थाय मोन्दों, जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया सैथोखौ सैथो, नंखायखौ नंखाय बुंनो हानाय पावारखौ मोन्दों। बेवहायनो जों देरहासार जानो हादों। बेनिखायनो बयहाबो समान मोन्थाय दङ। फै, जोङो वेलकाम बानायो। जेखि राष्ट्रीय दलानो जा, आन्सलिक दलानो जा, फै, जोङो बेवहाय जेब्लायबो राजि। नाथाय मोनसे खोथाया सैथो, दिनै बर'ल' नङा, गासैबो जाथि जनगोष्ठीया प्रमद बर' बिथांखौनो मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गनायनानै लाबाय। बेवहाय जि पार्टियानो फैयाथों मानो, बियो जोंनि UPPL दोलोनि थाखाय फेक्टर नङा। 14,000 মানুহক ফৰেষ্ট এৰিয়াত FRAৰ মাধ্যমেৰে 14,000 পৰিয়ালক আমি মাটিৰ পাট্টা দিবলৈ সক্ষম হ'ম। টোটেল আমাৰ চিৰাঙত বৰ্তমান 118টা গাঁও সংলগ্ন কৰি পেলাই আমি এই মাটিৰ পাট্টাটো দিব বিচাৰিছোঁ।
সদ ইচ্ছা থাকিলে তাহানিৰ দিনতে কৰিব পাৰিলেহেঁতেন। তাহানি চৰকাৰবিলাকে যিবিলাকে জনসাধাৰণক ললিপপ খুৱাই আহিলে, বান্দৰ সজাই পেলাই মানুহক পলিটিক্সৰ কি কয় ষড়যন্ত্ৰত ৰাখি পেলাই যিটো কৰি আহিলে, ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে আমি যি অধিকাৰ আছিলে সেই অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিলে, সেইটো জনসাধাৰণে বুজি পাইছে। আজি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ UPPL দলে ইলেকশ্যনৰ আগত যেতিয়া আমি কেম্পেইন কৰিছিলোঁ যে ইলেকশ্যন অহাৰ লগে লগে আমি মাটিৰ সমস্যাটো সমাধান কৰিম, কিয়নো সেই মাটিৰ কাৰণে বড়ো অনাবড়ো পলিটিকেল পাৰ্টিৰ সৃষ্টি হৈছিল আৰু বহুতো তেনেকৈ আমাৰ কমিউনেল ক্লেছো হৈ গৈছিল। গতিকে মাটিৰ সমস্যা যদি সমাধান কৰিবলৈ সক্ষম হয়, BTCত আমাৰ সকলো সমস্যাৰ সমাধান হ'ব, সেইটো আমাৰ এটা চিন্তাধাৰা আছিল। আৰু সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যোৱা 4.5 বছৰত আমাৰ চৰকাৰে 3,25,000তকৈ বেছি মানুহৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰিবলৈ সক্ষম হৈছে।